हादोराव फिरफिला बिरहोदों बिखा फोरदाननानै जों उदांस्रि मोनदों बिर जोहोलावफोरनि थै बावनानै उदांस्रिनि थाखाय गोबाव सम दावहा नांबोदों सानथ्र'हायै अनजिमायाव सुबुङा जिउ खोमानांदों दुथां फालांगिफोरनि आबिर सारफ्रावनायाव गावजों गावनो आन्थ्लेट जालायनानै दुथांफोरनि फान्दो सानायाव गाब्र'नांदों सैथो सिबिसुला गुबुनखौ अनसायग्रा जोबथा बर' राजा इरागदावाबो खास्रि बिस्रिनो बुथार जानांदों बर' हारिखौ फोजोबस्रांनो थांखि लानाय सुथुरफोरनि आथिं सिङाव बर' हारिया गादब जानांदों आलाय सिलाय जानांदों बर' बिमाया गावनि फिसाखौ खोमानांदों बर' आइजोआ जिनाहारि खालामजादों दाउ अमाफोरबायदि बाहायजानांदों आय' होननाय रावबो फैयाखै रावजोंबो अनसायजायाखै थेवबो गोबां खस्थ' सहायनायनि गेजेरजों सानसे बर' बिमानि गोरबोआव बड'फा मुंनि थरसे अलंबारा जोंफैदों गोमोरलांनाय अरखौ फोजोंफिननो गोहो होफैदों बड'फानि थै थां नाजानायाव थां आरो थांनो रावा गोमसारदों बर' थुनलाइखौ जौगाखां होनो हारिखौ सिनायथि होनो गोबां जोहोलाव जोहोलावजोफोर जिउ बावनांदों जोहोलाव सुजित नार्जारी जोहोलाव आलाराम नार्जारी जोहोलावजो गायदे बसुमतारी आरो गोबां जोहोलावफोर मुंख्लं जानांदों मेंनाय गैया जिरायनाय गैया थै थां जुजिदों बिमा बिफाखौ गारनांनानै हाथियार दैखांनांदों हारिखौ रैखा खालामनो हाग्रा बंग्रा थाखुमा नांदों खोमसिखौ सौसिना सोरांनि लामाखौ सिनखावनो बर' फिसाफोरनि गोजोन खुसिखौ लाबोनो थाखायनो जोहोलाव रन्जनाबो दाबोनो जोबथेसालियाव फै जों बयबो गोमालांनाय मुंख्लंफोरनि मान लाखिनि बर' बिमानि गुस्थियाव मिनिस्लुनाय लाबोफिननि नङाबा जों गावनि आब्रुथिखौ खोमाना लानांगोन जोहोलावफोरनि थै होनायफोरा दैयाव एरैनो थांजोबगोन बेनिखायनो गावजों गावनो मोनसा मोनसिखौ दोनना बर'नि अखोरांनि गोसोम जोमैखौ बुस्रांनि उदाङै बिरहोनाय फिरफिलाखौ जोंबो बिखा फोरदाननानै बर'नि अखोराङाव गायसनफैनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि आद्रा थालांनाय सोमावसारनायफोरखौ दावगालांहोनि मानोना बर' हारिया महर मुस्रि मोनदोंबाबो दाबोनो उदां नङा जेसेबां मोनदों जेसेबां होजादों बेयो जोंनि थाखाय थोजासे नङा मानोना जोंनो उदां नांगौ फैलाव बिखायाव गावखौ हगारसारनो बर' बिमानि खर'खौ गोजौ खालामनो फै जों बयबो खौसेयै आगान होलायनि सुथुरखौ फेजेनना जोंनि गंसे हादर दानि मानोना जों दाबो उदां नङा।